गिबि गिबियावनो आंनि एसपी बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै दिनैनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंजोबगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। बावैसो साननि सिगाङाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा NDA नि मिटिंआव बुङो दि फैबाय थानाय लकसभा इलेक्शननि सिगां रावबो बिटिआर ओनसोलाव BJP निफ्राय AGP निफ्राय UPPL आरो UPPL निफ्राय BJP आव जाहाथे हाबैया थामहिनबा गावसोरनि एलायन्स पार्टीनि गेजेराव रावबो दोलो एंगारलायनो मोना बे बाथ्राखौ गोख्रों रावजों बुंदोंमोनब्लाबो आरो नाथाय जुदिअ बिटिआर ओनसोलाव BJP आ गावसोरनि दल संगठनखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनायनि थांखियै जेरैबायदि अरुणोदय PM किसान आरो गोबां आसनिफोरखौ रायजोफोरनो हरदोंब्लाबो बेफोरजोंबो रायजोफोरखौ बोबथाबनो हायै साननाय बायदि फिन सा 9 जन केबिनेट मन्त्रीजों लोगोसे 15 सा MLA फोरखौ बिटिआरआव दैथाय हरसेयावबो आरो सान हर संगठनफोरनि गोथौ बाथ्रा खोथा रायज्लायबाय थासेयावबो BJP निफ्राय BPF आव बारस्लायनाया थारै राजखान्थि बिथिङाव थांलाय फैलाया जाखायो बुंब्लाबो बेयो थारै BJP नि थाखाय जोबोद साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। मानोना जेब्ला क'क्राझार जिल्लानि BJP नि आफादगिरि राजकुमार ब्रह्म बिथाङा BJP खौ हगारनानै जेब्ला BPF आव हाबैयो बै साननिफ्रायनो BJP नि गुबुन दैदेनगिरिफ्राबो नरेन्द्र मोदी जिन्दाबाद, अमित शाह जिन्दाबाद, हिमन्त बिश्व शर्मा जिन्दाबाद आरो भारत माता की जय होननायनि हेंथायै फिन गसंथेनानै BPF राजखान्थिखौनो गोरा गोख्रों खालामफिननानै BTC नि लरग' थरग' जालांनाय 6 सिडुलनि गोहोफोरखौनो फिन दाफामफिननायनि थांखिजों राजकुमार ब्रह्मजों चिरां जिल्लानि BJP नि आफादगिरि बिप्लब देबनाथ, जेसमिन ब्रह्म, क'क्राझार जिल्लानि नेहाथारिजों लोगोसे सुबुरुन बरुवा आरो क'क्राझार जिल्लानि भाइस प्रेसिडेन्ट पुर्णिमा बर्मन आरो बेनि अनगायैबो क'क्राझार जिल्लानि महिला मोर्चानि लेङाइ आफादगिरि जसना बरुवा मोनजों लोगोसे BJP नि मण्डलनि माखासे सोद्रोमाफ्रा BJP खौ नागारनाय थोंजोङै BPF आव आखाइ हमफैनाय जुदिअ BPF नि थाखाय बियो बेसेबांबा रंजाथावब्लाबो नाथाय बेयो सिं UPPL राजखान्थि हान्जानि थाखाय बिखायाव गुलि हाबनाय बायदि सानजाथावना जादों। मानोना राजखान्थि बिथिङाव दिनैनि खालाराव जुदिअ मानगोनां बिस्वजित दैमारी आरो BTR नि देहा बिफाननि मन्त्रि अरुप कुमार दे मोनबाय राजखान्थिनि गादि लुबैसुलानि थाखायनो BJP आव गोबां आघात मोननो गोनां जानानै BJP खौ गारनानै BPF आव हाबफैदों होनना बुंब्लाबो गोबां रायजो राजाफ्रानो नाथाय BJP नि आखल आखुफोरखौ नायहरनानै BJP आ UPPL जों लोगो जाफ्लानानै गावसोरनि गोहोखौसो गोख्रों खालामनो नागिरदों ना सिरि BPF नि गोहोखौसो गोरा गोख्रों खालामनो दै हासार जगायनानै जिबौआबो थैथों लावथियाबो दाबायथों बुंनाय बायदि खालामनो नागिरदों नामा होनना साननैसोनि उनावनो दुध का दुध पानी का पानी फोरमान जागोन होननाबो समाजारि बिजोंनि गेजेरजों सावरायज्लायनायखौ नुनो मोनो। मैया जुदिअ बिटिआर नि EM रन्जित बसुमतारी बिथाङा फिन खाम्फा बरगयारी बिथांखौ UPPL आव हाबगोन होनना बुंनायखौ रायजो राजाफ्रा एसेबां गोरलैयै लायाखै। मानोना जाय EM रन्जित बसुमतारी बिथाङा जेरैबायदि माखासे खेंख्रा खेंख्रि सोदोबजों जाय गावनो गाव बुजिना लानो एसे गोब्राब जालायनाय सोदोबफोरखौ बाहायना गावसोरनि UPPL खौ गोरानिफ्राय गोरासिन खालामनो नाजाग्रा गुबुनखौ खर' गयै खांख्राय होननानै शब्दनि गेजेरजोंनो डिस्ट्रय खालामनो सोलो बाहायनानै सोंखारिग्रा आरो जेराव गावहानो खांख्रायनि खर'खौ नागिरनानै दिन्थिनो हागोन ना हाया बेखौ गोनो गोथो दं होनना सानजाथावना EM रन्जित बसुमतारी बिथाङा बावैसो साननि सिगाङाव जेब्ला दामफ्ला बसुमतारी आरो दिनेन नार्जारी मोना हाग्राबारिनि दंफां खावनायाव लोब्बा थानायनि रोखा फोरमान रायजो राजा फिन जेब्ला मोनो अब्लानिफ्रायनो EM रन्जित बसुमतारीनि खेंख्रा खेंख्रि सोदोबनि गुलिया उल्था बिथांनि बिखायावनो हाबहैनायनि थाखायनो बेफोर बाथ्राखौ लानायनि सोलाय उल्था EM रन्जित बसुमतारीया मानो बेबायदि बाथ्राफोरखौ बुंनो हमखो बेखौसो साननायखौ जोङो नुनो मोनो। सरासनस्रायै मानोना EM रन्जित बसुमतारीया गाव हरखाब BPF नि खाम्फा बरगयारी बिथांनि सायाव UPPL नि ट्रेक्टरनि सावगारिखौ सिथाब होनानै BPF नि सुबुंफोरनि गेजेराव बोरै साइकोलजिकेल इफेक्ट जानानै खाम्फानि सायाव गोनो गोथो सानखांथि सोमजिहोनो हायो बेनिसो बेयो मोनसे खैसार जानो हागौ। नङाब्ला दन्दा जिबौआ जेरैबायदि गावनि खुगायाव बि गैयैखौ मिन्थिखाना फिथिगम जिबौनिख्रुइबो गोहोगोरासिन दिन्थिनाया दन्दा जिबौनि जेरैबायदि मोनसे एंगार हायै आखु थिग बेबायदिनो EM रन्जित बसुमतारी बिथाङाबो बेबायदि मोनसे आखुनि भारा लादों होनना सानजाथावना जादों। मानोना जेब्ला खाम्फा बरगयारी गाव BPF खौ जोनोम होग्रा आरो आथिखालाव गावनो बे राजखान्थि हान्जानि भाइस प्रेसिडेन्ट आरो जेराव UPPL आ BTC नि राजखान्थियारि मोन्थाइ धंस खालामदों होनना बुंनाय आरो खाम्फा बरगयारीजों अखा खोरोमनाया हानो रोङा सैमा सोंनाया अरनो रोङा होनना बुंजासेयाव EM रन्जित बसुमतारीया फिन गले गले खाम्फा बरगयारी UPPL आव जइन जाफैसिगोन जाय बिथाङा गावनो गावनि समस्तिखौ हगारनानै होसिगोन बायदि बुंनाय बाथ्राफोरा थारै दन्दा जिबौआ जेरैबायदि ग्वाल जिबौजों जाजानो गिखानानै एरायखेना होखानाय बायदिसो मोनसे सेम नुथाय जादों होनना समाजनि राजखान्थि बिथिङाव सावरायज्लायनायखौ जोङो नुनो मोनदों। बावैसो साननिफ्राय UPPL राजखान्थि हान्जाया गुबुन रोखोमनि आदब खायदाजों जेरैबायदि राजखान्थिजों सोमोन्दो गोनां हाबाफारिफोरखौ लाबोगासिनो दङ थिग बेबायदिनो मैया BTR नि मोन 40 समस्तियावबो 5,000 रांनि अनसाय बिथांखि मुंनि बिथांखिनि गेजेरजों जायफोर निखावरि आइजोफोरा हाथाय बाजारफोराव साहा फिथा मैगं थाइगं फिसा फिनला फालांगि खालामनानै सोलिना जायो बिथांमोना रांखान्थि बिथिङाव एसे अनसुंथाइनि असिलायै बिथांमोननि
आखायाव 5,000 राङै अनसुंथाइनि चेक राननाय हाबाफारिखौ गाजा गोमजायै सालायलांनायखौ जोङो नुनो मोनो। लोगोसे 5,000 अनसुंथाइनि चेक मोनगिरि बिथांमोना बिटिआरनि CM प्रमद बर' बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनायखौबो जों समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। थारै आलासि फैगोन होनोब्ला सरासनस्रायै बेदरखौ आलासिनो होनो एबा जाहोनो मोनाब्ला गोसोआव गोजोननाय मोननाया मेक्सिमाम ट्राइबेल हारिनि गेजेराव बांद्राय होननानै बुंब्लाबो गोरोन्थि बुंनाय जानाय नङा होनना आं सानो। नाथाय बेबायदि समावनो हरखाब मैया जायखिजाया बेदर फाननायखौनो उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि आदित्यनाथ जुगि बिथाङा बन्द खालामनानै होयो। जायनि थाखाय फैबाय थानाय गोजां बोथोराव बेदर जाना देहा गुदुं खालामनो सानग्राफ्रा जोबोर जिंगायाव गोग्लैनायखौ सरासनस्रा समाजारि बिजोङाव सरज्लायनायखौ नुनो मोन्दों। मैया नखरसेनिनो 2 सुबुंखौ उरिष्यानि गान्जन जिल्लायाव थांनाय 15 साननि सिगाङावनो सासे के गणेश पत्रा मुंनि जिबौ खेला दिन्थिग्राया गावनि नखराव दोननाय मासे फिथिखम जिबौजों गावनिनो असे बिसि 23 बोसोर बैसोनि के बासन्ती पात्र आरो 2 बोसोर बैसोनि फिसाजोखौ सौथार होनायनि दायाव उरिष्यानि पुलिसा एरेस्ट खालामो। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला गिबियाव के पात्रा थामहिनबा फिसायनि जिबौआनो दि गावनि बिसि आरो फिसाजोखौ सौथारदोंमोन बे बाथ्राखौ पुलिसा मोनथियाखैमोन होनना सुलुङाव रोखा रावजों फोरमायो। हरै थांनाय मंगलबारै चेन्नाइनि रयापुरम मुंनि ओनसोलाव मोनसे सोमोनांथाव सैमानि अरनाय जाथाया जालाङो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला घन्टा मोनसेनि गेजेरावनो गासै 29 सुबुंफोरखौ लामानि सैमा फाग्लाया अरनानै ओनसोलनि सुबुंफोरखौ सोमोनांहोयो आरो लोगोसे सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला सैमा फाग्लानि बेबादि सहायथावै थासारिखौ नुनानै ओनसोलनि सुबुंफ्रा सैमा फाग्लाखौ होसो होसो बुथारनानै पस्टमर्टेम खालामो होननानैबो सुलुङाव फोरमायो आरो लोगोसे फाग्ला सैमाजों अरजानाय सुबुंफोरनि गेजेराव उन्दै उन्दै 10 गथ'फोरबो दं होननाबो सुलुङाव रोखा रावजों फोरमायो। बावैसो आगोलाव अस्ट्रेलिया आरो भारतजों क्रिकेट वर्ल्ड कापआव भारतआ जेननायखौ केरेलानि एस श्रीनाथआ एसेबां गोरलै लानो हायाखै। ओंखायनो बिथाङा केरेलानि कानुराव 2 क्रिकेटार जेरै राजीव कुमार आरो भेंकटेश किनि बिथांमोननि सायाव थगायनानै बादायलायनायनि दायाव 18,07,000 रांनि जुरिमानानि केस रेजिस्टार खालामो होनना सुलुङाव फोरमायो। हरै मैया दिल्ली पुलिसनि आखायाव सासे 14 बोसोर बैसोनि गथ'आ एरेस्ट जायो होनना सुलुङाव फोरमायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गथ'आ सासे सुबुंनिफ्राय 350 रां बिना मोनैनि रागायावनो देगारजों 60 बार सुनानै बिथांखौ जायगायावनो फोथैयो होननाबो सुलुङाव आरो मोनसे सोमोनांथाव बाथ्रा दि बुथारखांनायनि उनाव बिथाङा रंजानायजों जोबोद मोसाग्लाङो होननाबो सुलुङाव फोरमायो। बेराफारसेथिं मैया मुम्बाइआव सासे ड्राग जायाब्ला इसेबो थानो हायै सासे सुबुङा गावनि 1 मासनि फिसाजो आरो 2 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ फानहरनाय जाथाया सोराङाव फैयो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला फिसाज्लाखौ 60,000 रां आरो फिसाजोखौ 14,000 राङाव फानदोंमोनब्लाबो मुम्बाइनि पुलिसफ्रा 1 मासनि फिसाजो खुदियाखौ नागिरनानै दिहुननो हादोंब्लाबो दिनैसिमबो फिसाज्ला गथ'खौ मोनाखै होननाबो सुलुङाव रोखा रावजों फोरमायो। मैया सासे फोरोंगिरिया मोनसे मुगैथाव आरो आयेन बेरेखा खामानि मावना अन्ध्र प्रदेशनि पुलिसजों एरेस्ट खालामजायो होनना सुलुङाव फोरमायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला 46 बोसोर बैसोनि फोरोंगिरि बिथाङा गावनि फरायसुलि 15 बोसोर बैसोनि सासे हाबा जायाब्ला गोदोनाखौ सेरथेनानै बुथारगोन होनना हाबा खालामना लादोंमोन होनना रोखा रावजों फोरमायो। भारतनि सावथुन मुलुगाव बयजोंबो सिनायजानो हानाय अमिताभ बच्चना गावनि फिसाजो श्वेता नन्दनो मुम्बाइआव थानाय 50 कोटी रांनि बांलाखौ थांनाय 8 खालार खालिनो दान होबाय होननाबो खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला दान होनायनि थाखाय सरकारनो टेक्स होनो गोनां जादोंमोन 50,65,000 रां। नाथाय बेवहायनो मोनसे मख'थावना बाथ्रा दि थारै बांलाखौ 50 कोटी बुंदोंब्लाबो सरकारनि दलिलाव बेनि भेलुखौ 50,63,00,000 रां लिरनाय जादों होननाबो बिथाङा सुलुङाव रोखा रावजों फोरमायो। बेजों लोगोसे आंनि दिनैनि रादाबा एसेनोसै। थारै नोंथाङा आंनि रादाबखौ दिनैसो खोनासंफ्लांदोंब्ला आरो मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।